एखायसो गनांगौ गावनानैब्रा गावनानै हरै माखासे ओरै माखासे थानांगौ नामोना फारसेजों थाबा हाया फारसेजों थाजोबनाङा फारसेजों थाजोबा जाया फारसेजों गोजा थाबा जाया सासे गोलैबा गोलैजोबो ओरै बारलाय बारनांगौ लागायनानै गेलेनायदो फाइनाल मोजांबो गोजानाव गाहैनोफ्रानो मावना गैया जाखो मा जालाबाय थायो बिदि नङालाय नै जाबाय होनखाबाय थानानै रिफ्रेन्ड मोजांद्राय मोनाखिसै आं गोसोखौ माने हरनांदोंबाबो माने जेबो फेजेननाय बर' लागाजों दा दानिया बिथांमोना विनार्स जानानै थांनाय दा जोंहा रानार्स आपआव दङ जोंनिनो बावैसो मेरिज जानाय हाबा जागोदान दा बिथांमोनाबो जोबोद खस्थ'यै जोनानै थांनाय हिसाबै नैबे 200 रांखौहाय आजावफैनो बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय मनजिल बसुमतारी बिथांखौ दा नेक्स्टआवहाय जोङो बे आइटेमखौहाय जों फाइनान्सियेलि गामिफ्राव साउन्ड दङबा खारनाया सानै थाहैबावनांगौमोन जोंनाव जों गोजौआव खारलाम हायाबा मेखाइ होफिनायाव ओरै बल जायाबाबो खारो खर' खारदो बल जों थांफालांबाय बला जेसेबां गाहायाव थाङो जेसेबां मेंखायो ओंखायनो जोंना गोजौआव थाब हरबाय थानो मेंगाबाय होनबानो आरो फैगोन बोसोरफ्राव जों खालामलांगोन बे आमथिसुवायाव खेला दुला बायदिसिना बेफोरखौ जाहाथे सोंथिलांनो हायो बेखौनो आङो नों गरबेसे सोआ होमबालाय गरबेसे बुखाया गरसेल' बुनो हादों गरबेसे बुथानो हाया गरसेल' हादों आं गरनैल' सोदोंमोनब्रा